Hello guys, good morning guys, welcome back my YouTube channel. होमबा नोंथांमोननो आं दिनै बाजाराव थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बाजाराव थांनायफोरखौनो मा नुयो देखायलांसै होमबा गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो। गवानि न'फोरा बिदि गाइस। होमबा थांबाय थानोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। थांगासिनो आरोना गाइस। साइकेलजोंसो थांगासिनो। बेफोरनो आरोना गवानि जायगाफोरा गाइस। बे जायगा बेतरानो आरोना बेतरा। नोंथांमोना मालाबा फैबाथाय बेरायफैनो हागोन। जायगायालाय बिराद साफा आरोना गाइस। बिउटिफुल जायगाया। Ini गणेश मंदिर गाइस। बे गामिनि बे गणेश मंदिर आरो दा थांगासिनो आरोना नै सालायगासिनो दं। दा मोनथ'वाखै। अभी जा रहा हूँ यार गाइस, पैदल मार के जा रहा हूँ। अभी तक मिला नहीं है, मिलने वाला है लेकिन मिल जाएगा। गाइस नै मोनफैबाय मार्केटाव दासो। बेनो आरोना आं माबा मोनसे फिसा बुस्थु लानानै थांफिननो नागिरदों दसेनो, बारा गोबाव थाया। फार्मासिनाव मोनसे बुस्थु लानानै थांफिनसै फिसा पुणे बाजाराव मार्केटाव। बायजो थांबावनो नायनोसै मोनो ना मोना। गाइस इखौनो नागिरदोंमोन आरोना आं नै लाखांबाय मोनबाय ओमफ्राय दा थांफिनसै। बेनो आरोना मार्केटआ। 2000 years later. लाखांबाय होनबा थांबाय थानोसै। नोंथांमोना मा नायलांबाय थादो लोगोसे।
नुबाय बाला साइकेल सालायनानै जिबायदि पाहार नै दावखोबोनांगौ है जिबायदिखा मोनसै होमबा गाइस दिनै भिडिअखौ माबायदि मोन्दों नोंथांमोनाखौ जि हायो एसे देखायबाय आं बारा देखायनो हायासै नोंथांमोना गाज्रि मोननाङा होमबा दिनै भिडिअखौ इयावनो दोनथ'नाय जाबाय गाइस दे